हेलौ लोगोफोर मा खालामदों लोगोफोर गुड इभिनिं बयखौबो आंनि लाइभआव दसे सम आसा खालामो आंनि लाइभआव जয়েन जानानै कमेन्ट खालामगोन होननानै बयखौबो दायो मा खालामदों लोगोफोर खिन्थालायदो दे बयखौबो गुड इभिनिं मा खालामदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो जाखांबाय नामा लोगोफोर जाय नायदों अन्नानै कमेन्ट खालाम जाय नायदों मा खबर लोगोफोर गुड इभिनिं जाबाय नामा सासे नायदों जाय नायदों अन्नानै कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय कमेन्ट खालामबासो माने रायलायबाय थानो मोजां मोनो आरोना जाय नायदों अन्नानै कमेन्ट खालामगोन होननानै मिजिंथिबाय जादोंना जायाखै आंनि लाइभआ दे खिन्थाहर जाखांबाय नामा सबाय बिमाया आंना नै लोगोफोर आङो ओंखाम जाथ'वाखै जों दसे उनावसो जागोन संखांबाय माने ओंखाम संखांबाय आरो ओंख्रिखौ संबाय दङ ओंख्रिया जोंनिया माबा टेंना बायगन आलु मटर ओमफ्राय बोरमा बेदर लाबदो आरो बोरमा बेदर लोगोफोर कमेन्ट खालामनायबा मोजां मोनगौमोन लोगोफोर जाय नायदों नायनायजों लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालां लोगोफोर अन्नानै थाम्फै फैदो खालामाखैलै रावबो माथो आंनोलाय मा लेथ्रा नुयो माथो ओरैहाय जेनेबा कमेन्ट खालाम साब्रै नायदों कमेन्ट खालाम लोगोफोर जाय नायदों कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बेबायदिबा माने कमेन्ट खालामाबाथाय आङो लाइभखौ जादोंना जायाखै भाबिफ्लांबाय थायो आरोना ओरैबायदि बार बारदोंना दिनै बापरे माने न'आवनो रुम सिङावनो ओरैबायदि हाद्रि हाबफैजोबदों माबोरै हाबफैदों पात्ता गैया नङाबाथ' मा होनो सिलिं माबाजोबनाय गोजासो नै सिलिं होथेनाय गोजा ओमफ्राय खिरखिजों इखैजा हाबफैदों ना मादों आं मिथिला इखैजाबो हाबथाव जाया इखैजाबो हाबथाव जाया बोरै हाबखो आं मिथिया आरोना दे लोगोफोर सिलिं होथेनाय गोजासो ओमफ्राय बोरै हाबखो आं मिथिया कमेन्ट फैयाखै हलि फैलायसिगौ हलियाव न'आव थांगोन माबा मा होनो एलबाम खालामनो लागा मोनसे दङ ओमफ्राय भिडिअ खालामनो लागा मोनसे दं आरो अफिसियेल एलबाम ओमफ्राय भबेस ब्रिया गारादु 555
नायदों नामा? वेलकाम। नायनायाथ' 7 जोनानो नायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आंनि माबायाव मा होनो रावबो कमेन्ट खालामाखै आरोना। मेरा लाइफ में कोई भी कमेंट नहीं किया। आ जाओ मेरा लाइफ में आ जाओ। कमेन्ट करो कमेन्ट खालाम लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम। कमेन्टआनो आंनियाव फैयाखै आरोना। ना हरदोंना हराखै आं मिथिला। मायो मा हरदो मायो बुंगाम बोदगामनिबा मा हरदों कमेन्ट ना मायो मिथिया दे आं लोगोफोर। पेलार बुदगामनिबा कौन है ये मुझे पता नहीं है। कौन मेरा लाइव में ज्वाइन हो रहा है कमेंट करने के लिए? कमेंट करो प्लीज कमेंट। हेलो गुड इवनिंग एवरीवन। हेलो। क्या कमेंट दे रहा है मुझे पता नहीं है। कमेन्ट खालाम जाय नायदों लोगोफोर। आंनियाव माने बर' मानसिफोरा नायाखै नामा मा बेलेगफोरासो नायदों नामा? रिकानेक्टिं देखायदों आरोना लोगोफोर। रिकानेक्टिं देखायदों आरोना लोगोफोर। रिकानेक्टिं देखायदोंमोन। जो मेरा चैनल में नया है उन लोग को मैं रिक्वेस्ट करता हूँ मेरा चैनल को सब्सक्राइब कर लिए। प्लीज मेरा चैनल को यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। No minute 33 no minute 37 सेकेन्ड 38 जाबाय। नायदोंआनो ओमफ्राय कमेन्ट खालामाखै लोगोफोर। ओमफ्राय हरदों कमेन्ट हरदों ना मादों आं मिथिला आरोना। ओमफ्राय आंनियाव श' जायाखै। ओमफ्राय बेयाव साथामसो बेलेग मानसिफोरा हरदोंमोन नामाथाय मा लिरदों आं बुजियाखै आरोना। ओमफ्राय दायो सोरबाफोर आंनियाव बर' मानसि नायदोंबा कमेन्ट खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। प्लीज कमेंट कर दीजिए। कमेंट करो कमेंट।
Hello, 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 guys, hello, hello, everyone. Soर नायदों कमेन्ट खालाम अननानै थाबैनो कमेन्ट खालामबासो इन्टारेस्ट जायो कमेन्ट खालामाबा थाबाय थानो बोरैबा मोनो आरोना इन्टारेस्ट जाया सातजन नायदों आङो इउटुबाव आंनि इउटुब चेनेलाव दिनै बांसिन मोननो हादों आरोना नायनायखौ इनिफ्राय गामाखालिथ' बिदिहाय नायबाङामोन 10 जनसोआनो नायदोंमोन ओरैनोथ' बहुतआनो मालाबा मालाबा सानै साथाम साब्रै साबा बेफोरबायदिल' नायोमोन आरोना ओमफ्राय आं दिनै बांसिन नायनायखौ नुनो मोनदों ओमफ्राय कमेन्ट मोनसेबो स' जायाखै आरोना जों माबानि बर'फोरनि ओमफ्राय बेलेगफोरा बेलेग जाथिफोरा हरदोंमोन नामाथाय ओमफ्राय कमेन्टखौनो फरायनो रोङाखै मा होननाय जायो मिथिया इयो नेम ना मा इयो नेम आंनि नामखौ सोंदों नामाथाय My name is my name is Monos Boro. मेरा नाम मनोज बरो है मनोज बरो नेमखौ सोंदोंमोन नामाथाय बेसेमोनलै थांना फैसाया